खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों कर'ना भाइरास आरो अनसुंथाइनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोनसिम मोनसे सोंलु, बे सोंलुआनो जाहैबाय जोंनि बे बिटिसि एरियानि बर'नि दैदेनगिरिफ्रा एबा बर'नि लिडारफ्रा मानो बर' रावखौ बाहाया, मानो बांसिनै गुबुन हारिनि रावखौ मानो बाहायो? जेरै काछार आरो कार्बि आंलंनि दैदेनगिरिफ्रा एबा लिडारफ्रा गावसोरनि रावखौनो बांसिनै बाहायो। बिसोर बायथ'आव एबा बुंनो गोनाङावल' गुबुननि रावखौ बाहायो। नाथाय जोंनि बे बिटिसिनि एबा बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा मानो बांसिनै गुबुन हारिनि रावखौ बाहायो? जोंनि बर'आबोथ' इन्डियानि कनस्टिटिउसनाव लाजानाय मोनसे लेंगुवेज। दा बेनिखायनो आं सानो जोंनि बर' लिडारफ्रा गासिबो बर' रावखौ डेभेलप खालामनांगौ, नङाब्ला जोंनि बे रावा गोदोनानै थालांगोन। दा जियानो जादोला जों दा सावरायनोसै कर'ना भाइरासनि माखासे खोथा। जोंनि बे बुहुमाव गासै 2.9 मिलियन एबा 29 लाख मानसिफोरनियाव बे बेमारा गोसारबाय। लोगोसे 8,17,000 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय एबा कर'ना भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय। लोगोसे 2,03,000 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासजों थैनांगौ जाबाय जोंनि बे गासै बुहुमाव। आसरित! अब्ला जों दा सावरायनोसै इन्डियानिखौ। जोंनि बे भारत हादराव गासै 26,492 सुबुंफोरनियाव बे भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 5,804 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय एबा बासायनो हाबाय। लोगोसे 824 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरास एबा कर'ना भाइरासजों थैनो गोनां जाबाय। जोंनि बे इन्डियायाव एबा भारत हादराव कर'ना भाइरासनि बेमारा बांसिननिफ्राय बांसिन जालांगासिनो दं। थिग बेबायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाखाथि एरियानि टिलापारा गामिनि बिथां चन्द्र सिं बसुमतारिया गावनि असे बिसि susmita बसुमतारिखौ अनसुंथाइ राननो होनायलाय बिथां susmita बसुमतारिया अनसुंथाइखौ रानदों। जायबा चन्द्र सिं बसुमतारि बिथाङा इन्डियान आर्मियाव साख्रि मावो एबा सार्भिस मावो। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय चन्द्र सिं बसुमतारि, बिथाङानो अनसुंथाइ होदों। दा बेनिनो माखासे भिडिअ क्लिप दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा susmita बसुमतारि। आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय सालाखाथि टिलापारानि। आंनि हौवाया आर्मियाव मावो। आंनि हौवानि मुङा चन्द्र सिं बसुमतारि। आं दिनै गामिनि रायजो राजा गरिब गुन्द्रा बिथांमोननो दिनै कर'ना भाइरास जानानै गोबाव सम लकडाउन जानायनि थाखाय आङो एसे अनसुंथाइ हरनाय जादों। आङो माइरं, दालि आरो थाव हरनाय जादों रायजो राजा बिथांमोननो। खुलुमबाय। नोंथांमोना बे चन्द्र सिं बसुमतारिनि असे बिसि susmita बसुमतारिया अनसुंथाइ राननायखौ नुगासिनो दं जानो हागौ। बिथांमोना टिलापारा गामियाव अनसुंथाइ रानदों। बिथां चन्द्र सिं बसुमतारि जायबा इन्डियान आर्मि, बिथांखौ आंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसे बिथांनि जिउआबो गोलाव जाथों होननानै इसोरनियाव आर'ज गाबनाय जाबाय। जोबथारनायाव नोंथांमोना बे सोंलुनि फिननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। जोंनि बे बर'नि लिडारफ्रा एबा बर'नि दैदेनगिरिफ्रा बर' रावनि अनगायै गुबुन रावखौसो मानो बांसिनै बाहायो? कमेन्ट बक्सआ एकदमबारे फ्रि। बे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्टफोरखौ अखा हानाय बायदि गोसारहोजोबबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि जै। अननानै माइरंबो हरदों, दालिबो हरदों।